सौरागुरि गामिनि सासे राफोद आबादारिया ड्रागन आबाद मावना गावखौ सुंथादों। बाक्सा सालबारि खालफानि बाजारनि साखाथियाव थानाय सौरागुरि गामिनि बिरेन्द्र गयारिया ड्रागन आबाद मावनानै गोबां मुलाम्फा जादों। बिरेन्द्र गयारिनि ड्रागन आबाद मावनाया दिनैसिम 2 बोसोर आबुं जाबाय। बिथांनि ड्रागन आबाद मावनाय हाया गासै 3,5 बिगा। फोरमायनाय बादिब्ला बिरेन्द्र गयारिया आथिखालाव ड्रागन फिथाइ फाननायजोंनो लोगोसे ड्रागन बिफांनि फुलिबो बानायनानै फानो। बेबायदिनो फांसे फुलियाव 50 राङै गासै 3,500सो ड्रागन फुलि फाननायखौ मिथिहोदों बिरेन्द्र गयारिया। बेजों लोगोसेनो ड्रागन फिथाइखौ फालांगिरिफोरनो केजिसेयाव 300 रां आरो हाथायाव फानोब्ला केजिसेयाव 400निफ्राय 500 राङाव फाननो हानायखौ फोरमायदों राफोद आबादगिरि बिरेन्द्र गयारिया। नोंथाङाबो जुदि ड्रागन आबाद मावनो गोसो अब्ला बिरेन्द्र गयारिजों नैबे जानबुं अनजिमायाव 6001154110 आव जगाजग खालामहरनो हागोन। दिनैसिम बोसोरनै जाबाय। बोसोरनै। ओरैनो खै बिगा दं होनदों? गोजामा बिगानै आरो गोदाना 1.5 बिगा, गासै 3.5 बिगा। फुलिखौ बबेनिफ्राय लाबोदों फार्स्ट टाइमाव? फार्स्टआवथ' आङो बांलादेशनिफ्राय बिहरदोंमोन। ओरैनो थांनाय सालानाव खनसे फानखांबाय बोसोरसे फिथाइखौ। बेयो गोदान गोजा आरोना? नैबे खावसेया गोदान, खावसेया गोजाम। गायजेननायनिफ्राय आंनिया बोसोरसेयाव थायदो आरो। बोसोरसेयाव? औ। ओरैनो फांगास जानायनि थाखाय फांगिसाइड आरो बाखि हासार आरो। एम्फौनिबो होजायो, होबा बिबार समाव फिथाइ गोमोन समाव एम्फौ जायो। बे समाव ओरैनो बानायनाय मुलि होयो आरो। माने निम अइल बायदि बानायनानै होयो। दैया खरान बोथोराव गेजेर गेजेर होनांगौ जायो। आं निजेनो बानायदो। फुलि माखाखौ? औ, निजेनो बानायनानै फानो। साप्लाय हरो अबावबा? बै खाथि खालानिबा एसे बै पाठशाला बरपेटा रडनि आरो सरभोगनि बिदिनो लांबाय आरो 3,500सो फुलि फानबाय आं। मा दाम होयो फांसे फुलियाव? आं ओरैनो 50 थाखायै फानो। फांसेयाव? नार्सारिफ्राथ' 80 थाखा 100 थाखा फानो। आंनाव मोनसेल' जात दं दा, सि भेराइटि होननाय। ओरैनो पाइकारि आं 300 फानो, ओमफ्राय खुस्रायाव 400 500 ओरै। पाइकारि बरपेटा रडनिफ्राय लांफैदो, सालबारिनि लांफैदो, आरो दा अर्डार दङ माखासे, नै मसलपुरनि दङ, बरपेटानि दङ, बरपेटा रडआव आरो हलसेलाबो बिदि आरो। फार्स्टआव मोनाखैमोन, ओमफ्राय उनाव नुनानै दा माबा ड्रिप इरिगेसन होदों, सलार होबाय, बेनिफ्राय गोदानखौ जोलैखौ होदों, बेनिफ्राय पस्टखौबो होदों, बेनिफ्राय हासार हरदो आरो गोदानाव। सोर हरदों? एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय। औ। सलारबो हरदों? सलारा साबसिडियाव। जायगा होनो बेखौ? बेखौ सौरागुरि होनो। सौरागुरि। औ। ओरैनो दाथ' नुनाय मथे खरसा फैथ'वाखै, लाब जागोन बायदि नुयो आरो उनाव। दा थांनाय बाराव जिबायदि फिथाइमोन, देग्लाय आङो दा फार्स्ट टाइमावनो बिबारखौ एसे बुरजा फैनाय नुदों। थांनाय बोसोरनिख्रुइ आं दा 4 टाइम 5 टाइमा ओंखारगोन बायदि सानदों आरो। फार्स्ट टाइमावथ' थांनाय बोसोराव 1.5 केजिसो फैदो एभारेज। ओमफ्राय एबार आं आसा खालामदों माने 6-7 केजि आरो। आयुआ बेसेसो गोबाव जागोन? आयुआ निजेजों खोन्था, रासायनिक बाहायोबा 10-15 बोसोरावनो जोबो, आरो अर्गेनिक बाहायोबा 25-30 बोसोर थायो आरो। माने वाइट जायोथ', गिलिर जायो, ओंखायनो बे कंक्रिट पस्ट होनांगौ जायो। ओमफ्राय बेलेग बेलेग सिस्टेमावबो गायनो हायो। बे गोदानखौ आंनो दा 3D सिस्टेमाव गायहांदों, वायार सोंनानै। ओरैनो सोलोंथाइ लानानैल' जना थायालासेनो आं बेखौनो बुंनो लुगैयो जे जोङो एसे एनै हायावनो गावनि रोंगौथिखौ बाहायनो नाजायोबा जों आबादखौबो जौगानो हायो। दा आङो एसे फोरमान मोननाय बायदि मोनबाय आं निजेखौनो। आं बुंनो सानो बिसोरो गावनि न'आवनो थाना, गावनि जायगायावनो थानानै मावनाया साबसिन। एसे एनै हा थाब्लाबो बेखौ उन्नत धरनाव मावनांगौ, अब्लाना बियो गावनि आथिङाव गसंनानै थानो हायो आरो। दा मोनगोन। आं अलरेडि 3,500सो फानबाय, आरो दा 1,000-1,200सो दंबावो आरो।
फुलि लानो थाखाय कन्टेक्ट नाम्बार होनाय जागोन कन्टेक्ट नाम्बार होजायो एड्रेस फुल एड्रेसखौ खोथा फुल एड्रेसा सौरागुरि गामि पोस्ट अफिस कालपानि बाजार ओमफ्राय मबाइल नाम्बारा आंनिया 6001115410 मा मुं नोंनिया वीरेन्द्र गयारि दा नोंथांनावनो बे सोरबाफोर नांगौ बायदिबा मोनो आरो मोनो औ लांफैबायबो बिदिनो ओरैनो माने गोजाम दानायखौ काटिं खालामनानै 8-10 इन्सिसो गोलाव गोलाव काटिं खालामनानै माने रुटिं हर्मन होनानै पेकेटनि हायाव माने माबाना दोनो आरो जावैना दोनो रुटिं हर्मन होयोबा थाबनो रोदाव ओंखारो थांनायाव सहज जायो आरो आङो ओरैनो 5000सो बानायनाय जादोंमोन फुलिखौ थारमाने फार्स्ट टाइम हिसाबै ट्रायल नायनो होनना हिसाबै मोजांबो जादों आरो गोदानाव आरो बाराबो बानायनो हाया नालाय बिफाङा दुरबल जायो ओंखायनो देग्लाय बारा बानायाखै आरो फैगौ बोसोराव आं बुरजायैनो बानायगोन एसे टारगेट दं देग्लाय आङो गोदानावनो फुलिखौ 10000 फुलि अर्डार मोन्दोंमोन खिन्थु आं आरो बिफांखौ नायनानै बानायनो हायाना गोदान बिफां ओंखायनो 5000सोल' बानायनानै दा फानगासिनो दं आरो अलरेडि फानखांबाय माखासे बिबारा थारमाने बारखांनानै थख्रबनानै एसे मुजिबाथाय बोखाना होनाया मोजां आरो अखा बोथोराव दैफोर हाबोबा इनफेक्सन जानो चान्स थायो आरो बा मोस्रोमफोर बाहा लानो चान्स थायो ओंखायनो बोखाना होनांगौ आरो बोसोराव ओरैनो आङो थांनाय बाराव 9 बार खानाय जादों आरो 9 बार सिजन ओरैनो 7 मास खानो हायो बोसोराव औ बोसोराव मेनिफ्राय डिसेम्बरनि 22 तारिखहालागै खादो आं माबायदि न'खरफोर सलायनो इनकाम हिसाबैथ' मोजां दा नुहुरनायाव आं आरो गिबि खेबथ' फैगौ बारावसो एसे मिथिगोन आरो माने हानांगौ न'खरखौ खुंनो थांनाय बाराव जेरै आङो 5 कुइन्टल 30 केजि फानदों आरो फार्स्ट टाइमाव औ बिगानैनिफ्राय ओमफ्राय आं दा आसा खालामदों 5th टाइमा आं मोननांगौ आरो 20-25 कुइन्टला मोननांगौ आरो हिसाबै आङो माने फैगौ बोसोराव आङो 7-8 लाखनि अंक खालामदों आरो मोननांगौ होननानै ओरैनो आबादखौ बेसे गोबाव जागोन मावनाय बे खनबेसे जाखो आंथ' बोसोरनै जाबायना गायजेननायनिफ्राय ओमफ्राय फिथाइ फाननाया बोसोरसे फानखांबाय खरसायाथ' बिगायाव 2 लाख थांदों आरो निजे जुदि मोजां खाथिनो हायोबा 1.5 लाखसोआवनो जायो गासैबो माने खामला लानानै खाथिनो मावनाय जायोथ' ओंखायनो 2 लाखसोआ थाङो आरो लेबारा लाखानांगौ निजेबो हास्लाबा नालाय हाजोबा ओरैनो साबेसे लेबार नांगौ बायदि लेबाराथ' आङो दा 7-7 खरि लाबाय थायो मथा मथि मासाव 15-16 दिना थायो आरो लेबार बे हाग्रा फिसाफोरखौबो दानना बेफोरखौ दांना होयो गुदिनिखौ साफा खालामना होयो माने साफा लाखिबाय थानांगौ गुदिखौ साफा लाखियो दैफोरा माबायदि सिस्टेम होयो बेयाव दैया खरान बोथोराव ओरैनो 10 दिन 15 दिनाव खेबसे होनांगौ आरो मुलिफोरबोथ' होनांबाय मुलिया ओरैनो फांगिसाइड होयो नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মনৰ শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজ কাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজ কাঢ়িব পৰা হৈছোঁ सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल साफागुरियाव दं बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन